Hey guys, आंनि आरोबाव मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय। अब्ला दिनैनि भिडिअआ माबोरै थुदो नायदोनो। लेजा लेजा रे महकी रात में चुरा के सारे रंग ले। भाई मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड। जेनेबा एसेबां समायना मोसाबाय लास्टआवहाय मोसाखांनायनि उनावहाय थालिर दंफाङाव मोख्रानि बायदि बारखो हैलायबावो आरो मा जाबावगोन दानि दिनाव मानसि बाद दोनलाय नोंनि बेबायदि उदै दिन्थिहाय हिन्जाव जानानै मोसाफ्लानायखौ रावबो नाया माथो। खोपड़ी तोड़ साले का। सैमाया जेसेबाङानो मेकआप खालामा मानो बेखौ थेवब्लाबो मालाबाबो जे बियो मानसि बायदि जानो हाखाया। थिक नोंबो बेबायदिनो जेनेबा नों हाजारानो हिन्जाव जानानै मोसाया मानो नों मालाबाबो हिन्जावखानि बायदि जानोनो हाया। बेफोरबायदि हिन्जाव जानानै उदै दिन्थिनानै मोसानानै जेबो मुलाम्फा गैया मिथिबायना। जेनेबा मानसिफोरा मा जानो हमखो जे सेंग्रायानो सिख्ला सिख्लायानो सेंग्रा जानानै मोसाग्रा जाजोब्बाय। फाग्ला फाग्लिसो जाजोबसिगोन ना माथो मानसिफोरालाय। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेसाङावनो फोजोबनाय थाबाय। आरोबाव देनां नेक्स्ट भिडिअहा लोगो मोनगोन। स' बाय।